दिनै उदालगुरि टु क'क्राझार मेगा कार रेलि लानाय जादों आरो बे मेगा कार रेलिनि गुबै थांखिया बेनो जे दिनै जों नुबाय हाग्रामा महिलारि बिथां बिपिएफ सरकारा दिनैसिमाव 5 दान जाबाय। बे 5 दाननि गेजेरावनो दानथामनि गेजेरावनो जों नुदों जे गोबां माखासे जाथाय बिजाथायफोर माहारिफोरनि गेजेराव इउपिपिएल दोलोआ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव 35 लाख मानसिखौ लानानै जिबायदि मोनसे गोजोन थासारि लाबोनानै 26टा जाथि माहारिफोरनि गेजेराव अनलायनाय फोथायलायनाय सहायलायनाय लाबोदों बिश्वास मोनसे लानानै फैदों। बेयो दानथाम बा दानबानि गेजेरावनो दिनैहाय मोनसे फोथायलायनो हायै मोनसे थासारिसिम लानानै फैफिनदों। दा दिनै 35 लाख सुबुं माहारिया दिनैहाय गिख्रांनाय मोनदों, नोगोरारिफ्रा गिख्रांनाय मोनदों जे दिनै मा जाबावगोन। दा बेनिखायनो जों इउपिपिएल दोलोआ जों मोनसे रेजिस्टार्ड पार्टि, रिकगनाइज मोनसे पार्टि। प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव थांनाय बोसोरबायाव जों बिटिआरल' नङा आसामल' नङा सारा भारतआवनो मोनसे मडेल सेट खालामदों जे इउपिपिएलजों गोजोना सम्भब जायो। इउपिपिएल हान्जाजों हारि माहारिनि गेजेराव फोथायलायनाय अनलायनाय सहायलायनायफ्रा सम्भब जायो। दा बेनिखायनो फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थिया बावलिया बे बिसायख'थियाव जोङो इउपिपिएल हिसाबै गोख्रोङै गसंथागोन आरो जोङो बिटिआरनि मडेलखौ जोङो आसाम लेभेलाव लानानै थांनांगौ। दा बेनिखायनो फैबाय थानाय बिसायख'थियाव इउपिपिएलखौ बाद होनानै खुनु राजनैतिक बियो नेशनेल पार्टियानो जा आरो आनसलिक पार्टियानो जा रावबो जाहाथे सरकार गठन खालामनो हाया, सरकार दानो हाया, बे लेभेलसिम जोङो साननानै दङ। बेनिखायनो जोङो बे बिसायख'थियाव 15 जोंहा समस्ति दङ। बेयाव बे 15 बियाबावबो जों गोख्रोङै गसंथागोन आरो बायजोआवबो जोङो गसंथानायनि बा गसंनायनि मोनसे सिन्था खालामदों। बेनिखायनो बे गासैखौबो नाहरजोबनानै जों नुदों दिनैनि थारिखआव इउपिपिएलनि जे इम्पर्टेन्स, बे इम्पर्टेन्सआ दिनै रायजो राजाफोरनि गोसो गोरबोआव निस्सय दङ, समाजाव निस्सय दङ आरो बेजों जों मोनसे मोजां फिथाइ निस्सय लाबोनो हागोन। दिनैनि कार रेलिया बेनिखायनो इउपिपिएलआ जे दङ दाबो, इउपिपिएलआ जे दिनै जोङो फैबाय थानाय बिसायख'थियाव गोख्रोङै गसंथानानै जोङो मोजां मोनसे समाज, मोजां मोनसे थासारि, मोजां मोनसे सोलोंथाइ बेबस्था, राङारि बेबस्था, हारि माहारिनि गेजेराव अनलायनाय सहायलायनाय फोथायलायनाय लाबोनो हागोन, बेखौ जोङो दिन्थिनो नागिरदों। नाय जे दिनैहाय जोंनि एलायन्सआ सेन्ट्रेल लेभेलाव आरो सेन्ट्रेल लेभेलाव जोंहा 29 एलायन्सआ दं। ओरैहाय आसामनि बेलायाव नायोब्ला जोङो पस्ट इलेक्सनसो जादों, प्रि इलेक्सन नङा। पस्ट इलेक्सन एलायन्स जादोंमोन बोसोरबानि थाखाय, बे बोसोरबाया दिनै जोबनानै थांबाय। दा बेनिखायनो थांनाय काउन्सिल इलेक्सनाव बे एखेयानो जादों। दा बेनिखायनो जों नुदों जे जोंहा एलायन्सखौ আমাৰ এই মেগা কাৰ ৰেলী ষ্টাৰ্ট কৰিম। মই সেইটো কাৰণে অনুৰোধ জনাইছোঁ, যিহেতু আমাৰ ইউপিপিএল দল শান্তি সম্প্ৰতি जों गावनो गाव गसंथानानै লক্ষ্য ৰাখি আৰু আমাৰ এই মেগা ৰেলী যাতে আদৰ্শৱান মেগা ৰেলী হয় তাৰ বাবে মই সকলোকে সহযোগ কৰিবৰ কাৰণে অনুৰোধ জনাইছোঁ। बियो एनडिएनि बाहागो माने दिनैहाय इउपिपिएलआ जे बेसेबां আজি কাৰ ৰেলীৰ অংশগ্ৰহণ কৰা প্ৰত্যেক আমাৰ কৰ্মীবৃন্দসকলক এটা জনাব বিচাৰিছোঁ, ইউপিপিএল হাঞ্জাखौ আজি আমাৰ এই কাৰ ৰেলীত প্ৰথমে এটা স্কৰপিঅ এন থাকিব, যোনটো আমাৰ ৰড মেপটো লিড কৰিব। তাৰপিছত আমাৰ নেতৃত্বসকলৰ গাড়ী থাকিব আৰু ইয়াৰ 10 পিছত আমাৰ এই চাউণ্ড ছিষ্টেম গাড়ীটো থাকিব। তাৰপিছত আমি 10 লিডাৰসকলৰ গাড়ীৰ পিছত আমাৰ ওদালগুৰি ডিষ্ট্ৰিক্টৰ যিমান বাহন আছে এইটো থাকিব। তাৰ নেক্সটত বাক্সা ডিষ্ট্ৰিক্টৰ বাহনসকলৰ থাকিব। ওদালগুৰিৰ পিছত আমাৰ বাক্সা, তামোলপুৰ পিছত বাক্সা, বাক্সাৰ পিছত আমাৰ চিৰাং আৰু চিৰাঙৰ পিছত আমাৰ কোকৰাঝাৰ।